खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। राजनितिखौ हाबनोसो राजनितिखौ हाब एक्स' बिसा गासैनिबो BTR Accord, ha? BTR Accord ini rasanya sama mana siapa mana? दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोना जाय भिडिअखौ नुदों बुजिनानै मोनखाबाय नङा होमबा? मोनसे बाथ्राखौ बुंनाय खोनादों जे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै माखासे गोबां रोखोमनि बाथ्रा। दा BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमब्र बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनानै समायखिरा लादोंमोन जे BTR एग्रिमेन्टनि दफाफोरा थिनानै दोननाय समनि गेजेराव जुदि मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा। आरोबाव मोनसे लेटेस्ट बाथ्राया जाहैबाय मा जेब्ला 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ बे दतमायाव लानाय जादोंमोन आरो बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमायाव भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ गाहाय आलासि महरै लेंहरनानै लाबोनाय जादोंमोन। दा बै 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सनि गेजेरजों नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा बुंबाय जे BTR एग्रिमेन्टनि दफाफोरा 82% मावफुंजाबाय आरो फैयै साननैसो उनावहाय जेब्ला दिल्लीयाव बडलेण्ड महोत्सबखौ गाजा गोमजायै खुंफुंलांबाय। बे बडलेण्ड महोत्सबनि गेजेरजोंबो BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय जाफोर दफा बै दफाफोरा 96% मावफुंजाबाय। दिनै थारैनो 96% 82% BTR नि गेजेरजों लाबोजानाय दफाफ्रा जुदि मावफुंजाबायब्ला दिनै 4% मावफुंजानोल'सो आद्रा जानानै दङ। दा दिनै फिन आपकामिं 2025 BTC बिसायख'थिजों लोब्बा लाखिनानै BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै मावफुंनांगौनि थाखाय पलिटिकेलि रिलेटेड खालामनानै पाब्लिकनि सिगाङाव बाथ्रा बुंहैनाय माखासे नुथायखौबो जों नुनो मोन्दों। दा बे समाव मोनसे बाथ्रा बुंगोन आङो। जों बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ आरो बै माहारियारि आफादफोरनि जेसेबांखिनि बिबानगिरिफोर दङ सोरबा पलिटिकेल लिडारनि इएसमेन जानानै बाथ्रा बुंनो थाखाय माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि इएसमेन जानानै ललिपप जानानै बाथ्रा बुंनो थाखाय बिबानखौ होनाय जायाखै। नंगौना नङा मानव गिदिर रायजो राजा नोंथांमोन? दा दिनै जिहेथु जों फिन खोनाफिननो मोन्दों जे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै आमखाखौ देरहासार होनांगौ बै माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ थोंजोङै देरहासार खालामनांगौनि बाथ्रा नङा होमबा? दा बे BTR एग्रिमेन्टखौ मानाव गेदेर NDB ब्रादार्समोननि A to Z प्रब्लेम इसुफोरखौ सुस्रांना होनायनि थांखि लानानैसो मोनसे एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोन। नाथाय BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो मानाव गेदेर NDB ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोरा दाय दन्द'फोरा दिनै सुस्रांजादिया। दा दिनै बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो लाबोजानाय गोबां मानगोनां NDB ब्रादार्समोना गावसोरनि मुङाव नांनानै थानाय केसफोरखौ सुस्रांना लानो थाखाय गावसोरनि हा फाननानै दाउ अमा बोरमा फाननानै दंफां लाइफां बायदिसिना बारि बागान फाननानै दिनै कर्टआव केस गेलेगासिनो दङ। जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो मोनसे बयनिख्रुइबो लासिंसिं बाथ्राया जाहैबाय मा मानगोनां प्रमब्र बिथांनि BTC काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव बै NDB फेमिलिनि जायफोर फेमिलिया दिनै गावसोरनि फिसालाखौ खोमाजादों गावसोरनि फिसाजोखौ खोमाजादों गावसोरनि फिसाया दिनै दावहायाव थैनांदों बै मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव जा रिहेबिलिटेसन एसे एनै अनसुंथाइ फैदोंमोन बे गावसोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ मोननो थाखायनो गोबां NDB फेमिलिफोरा मिडियानि सिगाङाव फैनानै गाबै गाबै बाथ्रा बुंफैनाय जा मोनसे नुथाय। बेराफारसेथिं प्रमद बर'आ परिबर्तन आरो गोजोन सान्थिनि स्लगान मारि मारि दिनै गावनि पलिटिकेल केरियारजों लोगोसे गावनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनो नाजालांगासिनो दङ। दिनै बे थांनाय 5 बोसोराव
मानगोनां प्रमब्र बिथांनि BTC काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव परिबर्तना ओरैबायदिसो जादों जाय परिबर्तननि गेजेरजों जाय सानखालि बड'फानि मुंजों दिल्लीयाव गोदानै मोनसे लामा बेखेवनाय जायो बै सानखालिनो आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा बर' माहारिनि बिफाखौनो गाज्रि रावजों ससियेल मिडियायाव कमेन्ट शेयार खालामहरो। बेनि सायावबो बर' माहारिनि जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ आरो बै माहारियारि आफादफोरनि बै गोख्रों दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि खुगाखौ मुथिनानै गल'ल' नायबाय थादों। मानि थाखाय? खारन बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय पलिटिकेलि मोनसे पेकेजजों खाना दोनजानाय। बेनि अनगा बेनि बादै जेबो नङा। आरो बेनि उनावहाय BJP पार्टीनि मोनसे कनफारेन्सनि स्टेजाव बड'फानि मुसुखाखौ सिगाङाव बसायना दोननानै पलिटिकेलि गोबां रोखोमनि डायलग मारिनाय पलिटिकेलि प्रग्राम खालामलांनाय जों नुनो मोन्दों। बेनि सायावबो बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि कुनु मोनसे स्ट्रं इनिशिएटिभ राहा लानायखौ जोङो दिनै नुनो मोनदिया। दा दिनै गावजों गावनि गेजेराव जोङो मा नुयो सैमा अमा बायदि नङा होमबा? नाथाय जों गुबुनजों ओरै गंग्लायना थायो। दा दिनै जायफोर बर' माहारिनि माहारियारि आफादफोरनि गोख्रों बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा सोरबा पलिटिकेल लिडारनि माबा मोनसे पलिटिकेल पार्टीनि सामसागिरि जानानै थाबाय थायोब्ला बेफोरबायदिनो जोंनि बर' माहारिनि गोथारथिनि सायाव जेब्ला गुबुन हारिफ्रा आसि थुनानै बाथ्रा बुंगोन बै समावबो फंसेबो बाथ्रा बुंनो हानाय नङा। जेराव दिलीप सयकिया BJPनि MP BTC आव मा बुंदों बिथाङा? हयथ' 6 शिड्युल थागोन, हयथ' ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सआ थागोन। बियो सोर? जोंनि थामोनथानि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंनो बियो सोर? बियो सोर? जेराव बे दिलीप सयकिया बिथांखौनो दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदाया बिथांजोंनो एखेलगे हेलिकप्टाराव गाखोलायनानै दरं अदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' फिसाफोरखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय खावलायदोंमोन। दा दिनैनि समाव मोनसे सोंथिया बेनो जाय BTR एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरखौ लानानै थांखि होनानै बा NDAनि माखासे बिजाथिफोरखौ देरहाहोनांगौनि माखासे थांखिखौ लानानै दिलीप सयकिया बिथांखौ देरहासार होहरदोंमोन। दा दिनैनि बे समसिमहालागै बे दिलीप सयकिया बिथाङा बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय दफाफोरखौ मोनबेसे मावफुंनानै जोंनो लाबोनानै होनो हाखो? दा दिनैयो जोंनि बर' माहारिनि इस्युफोरखौ जेंनाफोरखौ पलिटिकेलि माखासे थासारिफोरखौ गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारनि आखायावसो जाबसिनानै जों जुदि खामानि मावनो हरलायनो हाग्रा जाबायब्ला अब्ला दिनै जों बर' माहारिनि बिखायाव बर' माहारिनि सेन्टिमेन्टेल गोनां लिडार गैला नामा? जोबोद साननो गोनां बाथ्रा। दिनैयो गावबा गावनि माखासे मोननांगौ मोन्थायखौ मोननायनि थाखायनो माखासे पलिटिकेल सिट पावारखौ मोननायनि थाखायनो बर' माहारिनि माखासे गोथारथिखौ माखासे सोदोमस्रिफोरखौ गुलाय गुजाय खालामलांनो सानबाय थाब्ला जानाय नङा। मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन मोनसे बाथ्राखौ गोसो होनानै खोनासं जे BTR एग्रिमेन्टनि MOSनि लेखा बिलाइयाव हेडिं लाइनाव मोनसे बाथ्रा लिरना दोननायखौ जों नुनो मोनो। ABSU and its associated organizations as well as various factions of NDB continued with the demand for separate statehood. Negotiations were held with both organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. दा बेवहाय मा बुंदों? Both organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. दा बे बाथ्रानि लाइना बेखौनो फोरमायदों मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन जे जों बर' माहारिनि जा डिमान्ड सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै बेवहाय मा लिरदों? कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसन। लोगोसे जों बर' माहारिया आसाम स्टेटनि दानानै दोनखानाय थिनानै दोननाय बै माखासे मेप बाउन्डारिफोरखौ जेबो एसेबो खहा खालामालासे बे आसाम स्टेटआवनो जोंबो गोरोबलायनानै मिलिजुलि रायजो जानोसै होननाय बाथ्राखौ जों बेवहाय एसेब्लाबो बेरखांनायखौ जों नुनो मोनदों। दा दिनैयो जाय थांखिखौ लानानै जाय हानि मोन्थायखौ लानानै जाय थामोनथानि मोन्थायखौ लानानै जाय जोंनि बर' माहारिनि राव हारिमु धोरोम सानस्रि गाननाय जोमनाय सोदोमस्रि
बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिंखौ रैखाथि होनांगौनि थांखियै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ बेसेबांबा गोलाव सम जोङो दावहा नांबोबाय आरो दिनैयो 50 बोसोर 35 बोसोर जाय थांखिखौ जों जाफुंहोनो थाखाय दावहा नांबोदों दिनैयो बेनि गासैबो बेसेना बे बाथ्रा लाइननि सायाव मिनिंलेस मानहानि खालामनाय बायदिखौ आं दिनै नुहुरदों। कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुशना मा? जुदि कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुशन जुदि बेवहाय महर मोनदोंब्ला लिरनानै लाबोजानाय जादोंब्ला दिनै बर' माहारिया जों जाय थांखिखौ लानानै दावहा खालामदोंमोन जोंनि थांखिया मामोन? सेपारेट स्टेट बड'लेण्ड। जों दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोनबाय नामा? मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंथ' मोनाखै। आरो बेराफारसेथिं BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथांमोना BTR गभार्नमेन्ट आरो दिनै माखासे लामा दथायाव बेनारफोराव लिरनाय नुयो BTR गभ BTR GOV डट। जुदि BTR आ जुदि संबिधानिक मोनथाइजों एकर्ड एग्रिमेन्ट खालामनानै लाबोजानायमोनब्ला आरो बे BTR गभार्नमेन्टआ संबिधानाव जुदि मोनथाइ मोननायमोनब्ला दिनै मानोथो बै बर्डफोराव BTR GOVT डट लिरनो हाया? जुदि गभार्नमेन्टआ जुदि इमप्लिमेन्टेसन जामारदोंमोनब्ला GOV डट मानो लिरो? दा दिनैयो रायजो राजाखौ थगाय थसि खालामनानै गावबागावनि पलिटिकेलि बेनिफिट्स गावबागावनि पार्सनेल क्रेडिटखौ लानो नाजालांबाय थाबा जानाय नङा। जायफोर सुबुंफोरा दिनै रायजो राजाफोरखौ थगाय गावबागावनि क्रेडिटखौ लानो नाजालांबाय थागोन बैसोरल' दिनैयो गेन्द्रा राजा जानानै थागोन जोंनि बर' माहारिनि बिखायाव आरो जों बर' फिसाफ्रा गाहायनिफ्राय गाहाय थांबाय थागोन। आरो बै जायफोर लिडारफोरा गावनिखौल' मिथियो गावनि लुबैनायखौ सुफुंनो हाबानो गोजोनो बै लिडारफोरा जेसेबां दिन जोंनि बर' माहारिनि बिखायाव पलिटिकेलि नन पलिटिकेलि माखासे बिबानफोरखौ आखायाव रुजुमनानै सालायलांबाय थानो सुजुग आरो सुबिदा मोनगोन बिसोरो गोनांथि जाथारोबा गावसोरनि मोनथायखौ मोननो थाखाय जों बर' फिसाफोरनि गेजेरावनो दानलाय सुलाय खालामनोबो हागौ। बेबो बिसोरनि थाखाय एसेबां गेदेर बाथ्रा नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। जायनि थाखाय जों दिनैसिमबो पलिटिकेलि नन पलिटिकेलि बै माखासे डार्टि गाज्रि गोसोम गोसोनि बर' लिडारफोरनि थाखायनो असान्ति मोनसे थासारियाव जों थानो गोनां बाध्य जानानै फैदों आरो मोनसे असान्ति थासारिखौ जों दिनैसिमबो नुगासिनो दङ। दा दिनै BTR एग्रिमेन्ट पिस एकर्ड होननानै बुंदों। बे BTR आव ना मोनसे पिस एकर्ड ना मोनसे पिस एग्रिमेन्ट बेवहाय खुनु मोनसे मेनसन गैया। नाथाय जों बुङो मा जेराव मानाव गेदेर एनडि ब्रादार्समोनखौ बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों जों लाबोनो हादों नालाय बिनि थाखायनो जों बेखौ मोनसे गोजोन गोरोबथा नाथाय बे BTR आव पिस एकर्ड होननानै गोजोन गोरोबथा होननानै बेवहाय लिरनानै दोननाय मेनसन गैया। दा दिनैयो BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों गामि सोसननाय गामि दानख'नाय BTC एकर्डनि गेजेरजों गामि सोसननायनि बाथ्रायाल' रोखा रोखा लिरनानै लाबोजानाय जादों आरो संबिधानिक मोनथाय नङा होमबा? नाथाय बे BTR एग्रिमेन्टआव मा खालामदों? गामि दानख'नायबो लिरनानै लाना फैनाय जाबाय। सोर मोनथाय होखो दानख'नायनि बाथ्राखौ? दिनै जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव रायजो जाबोबाय दङ 6 सिडुलनि हायाव थानानै रायजो जाबोबाय दङ बैसोरनि न' बांफोरखौ सेफायनानै गावसोरनि जायगायाव लांनानै न' बां लुहैनानै हैनायाव जोंहा बेयाव बादा गैया। नाथाय जाय दिनखालि दानख'गोन बै दिनखालि जोंनि 6 सिडुलनि हायाबो बे आसाम स्टेटआव थांगोन जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाफोराबो बे आसाम स्टेटआव थांगोन। बेसो जादों जोंनि गुबै इस्युआ। जोंनि हाखौ मानो दानख'नानै हरनो? जोंनि 6 सिडुलनि हाखौ जों आसाम स्टेटआव मानो दानख'नानै हरनो? जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ जों मानो आसाम स्टेटआव दानख'नानै हरनो? दा दिनै दानख'नायनि जिथु प्लेन पलिसि बर' हारिनि सोर थेफुद्ला मास्टार माइन्डेड लिडारनि थाखाय बेबायदि खामानिया दिनैयो बेवहाय लिरनानै लाबोजानाय जाखो। दा दिनै जिहेतु BTR एग्रिमेन्टनि MOSनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि बाथ्रा दा मोनसे मस्ट इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंगोन आङो। दिनै जाय मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जे जेंनाखौ सुस्रांना होनांगौनि थांखि BTR बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जाबाय आरो बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि माखासे नांनानै थानाय केसफोरखौनो दिनैयो BTR एग्रिमेन्टनि 9.4 क्लजनि गेजेरजों मा लिरनानै लाना फैनाय जादों खोनासं। Criminal cases registered against members of NDB factions for non-heinous crimes shall be withdrawn by government of Assam as per procedure established by law. Criminal cases registered in connection with heinous जायफोर NDB ब्रादार्समोननि मुङाव
नन हाइनियास केसा दिनै रेजिस्टार जानानै दङ बैसोरखौ कर्टआव हाइ कर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों उदां खालामनाय जागोन आरो जायफोरना हाइनियास केसजों रेजिस्टार जानानै दङ बिसोरखौ मालाबाबो रेहाय होनाय जानाय नङा। अब्ला दिनै मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इसुफोरखौ नांनानै थानाय केसफोरखौ दायफोरखौ फोजोबस्रांना होनायनि थांखियै खालामनाय जादोंमोनब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टखौ आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो मा नुनो मोनबाय जोङो उल्था हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव मोननै बाहागोआव दिनैयो दायखौ बाहागो खालामनानै बे 9.4 क्लज दफानि गेजेरजों लिरनानै लाबोजाबाय। बेसे दुखु गोनां बाथ्रा, बै माखासे लिडारफोरा गावसोरनि गोसो सिंनि सुजुखुमानानै दोनखुमानाय जा मोनसे हाबिलास जा मोनसे थांखि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव लिडार जाफैनो हानायनि बे गावसोरनि माखासे मोनथायखौ मोननो थाखायल' बिसोरो दिनै नांथाब नाजाबोनाय माखासे फर्मुलाखौ नुनो मोनदों। नङाब्ला माहारिनि मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोननि केसफोरखौ दायफोरखौ नांनानै थानाय जेंना जेथोफोरखौ जुदि सिरियासलि लानायमोनब्ला बे बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्ट एकर्डनि गेजेरजों ए टु जेड एनडिबिनि प्रब्लेम इसुफ्रा जोबस्रांनानै फैनांगौमोन। जोबथेसालियाव थानांनाय दिनैसिमबो थानांनाय एनडिबिनि फाउन्डार मानाव गेदेर रन्जन दैमारि साराबो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैनांगौमोन आरो बुंनो हानांगौमोन जे एनडिबिफोरनि ए टु जेड जेंनाफोरा बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों सुस्रांनानै होआब्ला लोगोसे एनडिबिनि फाउन्डार मानाव गेदेर रन्जन दैमारि साराबो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैयाब्ला आरो जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोरा जोबथेसालियाव थानांदों बै गासैबो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैयाब्ला जों बे बिटिआर एग्रिमेन्टआव एकर्डआव जों सिगनेचार खालामा बेफोरबायदि बुंनांगौमोन। जिहेतु मोनसे पिस एकर्ड मोनसे एग्रिमेन्टखौ मोनसे बिग्रायारि हानजानि ए टु जेड प्रब्लेम इसुफोरखौ सुस्रांना होनाय थांखिजोंसो एग्रिमेन्ट मोनसे एकर्ड मोनसे पिस एकर्ड खालामनाय जायो मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बुहुमाव जारिमिनाव बेफोरबायदि एग्रिमेन्ट पिस एकर्ड जों नुफेराखै। बे थांनाय 2027 जानुवारिनि जा बिटिआर एग्रिमेन्ट बिटिआर पिस एकर्ड गोसोआव लाखि बे बाथ्राया सैथो। बुहुमाव बेफोरबायदि मोनसेबो जारिमिन गैया जाय बिग्रायारि हानजानि प्रब्लेम इसुफोरखौ सुस्रांना होनायनि थांखि मोनसे पिस एकर्ड मोनसे पिस एग्रिमेन्ट खालामनाय जादों। बे एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो आरोबाव बै बिग्रायारि हानजाफोरनि नांनानै थानाय केसफोरा रेजिस्टार जानानै थाफिननाय मोननै बाहागोआव राननानै लाबोजानाय। बेसे लासिं सिं बेसे साननो गोनां मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।